आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। जोङो दिनै नैबे भिडिअ'नि जोहै अरुण'दय स्किमनि रां सोनायनि मोनसे बिग आपडेट जोङो सावरायगोन। मानो होनोब्ला अरुण'दय 3.0नि नैबे 8,000 रां सोनाया अनलि 4 डेज दिनैखौ लाफायोब्ला अनलि 4 डेजल'सै। सानब्रैनि उनावनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 8,000 रां हाबनो थांगासिनो दं। बेनि मोनसे जोङो बिग आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै सावरायगोन। रां हाबनाय हाबिनि इम्परटेन्ट आपडेट, गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो बे आपडेटखौ सावरायगोन। बयनिबो थाखाय इम्परटेन्ट आपडेट। जुदि नोंथाङा 8,000खौ बेंक एकाउन्टआव नोंथाङा लानो सानदों, नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट आपडेट। आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैबावदों। बे अरुण'दय 3.0नि 8,000 रां सोनाय। अनलि नोंथांमोना नैबे 8,000 रांखौल' मोननाय नङा, बेनिख्रुइबो 8,000निख्रुइबो नोंथांमोना बांसिन रां नोंथांमोना मोननो हाबावगौ। बेनिबो मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। आरो गोबाङानो सोंहरबाय दं, खेबसेयावनो अरुण'दयनि रांखौ नैबे 8,000 एसेबां बुरजा खेबसेयावनो मानि थाखाय होदों? गोबाङानो कनफिउस जादों। मासाव मास 8,000 मोनबाय थासिगोन नामा? आरो गोबाङानो सोंहरदों 1,250 रांखौ माब्लानिफ्राय मासावनो मास मोनगोन? जों बयबो मिथिगौ अरुण'दयनि रांखौ मासाव मास सोयो आरो बेनि रां सोनाया 1,250। अनलि राङा 1,250ल'मोन। मास जोबनायनि 10, 12, 11 बेनि गेजेराव रांखौ सोनाय जायो। नैबे 1,250 रांखौ मास जोबनायनि। गोबाङानो कनफिउस जादों। बेबायदि मासावनो मास 1,250 रांखौ माबे मासनिफ्राय मोनफिनगोन? आरो गोबाङानो जानुवारियाव फैसा मोनाखै, अरुण'दयनि 1,250 रां मोनाखै। बेफोर फैसा हाबिया माबा प्रब्लेम जागोन नामा? गोबां बायदिसिना कुइसन फैदों। नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै आङो क्लियार मोनसे आपडेट खोथा हरगोन। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों, जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि इन्टारेस्टेडबा चेनेलाव आरो जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल नोंथांमोना मिथिबाय थानो सानदोंब्ला। दानिया जोङो फारि फारि सावरायग्रोनि। गिबियावनो जोङो सावरायग्रोनि आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। बेनो जाहैबाय, नोंथांमोना मोनसे भिडिअ'नि क्लिप होना होनि, नोंथांमोना नायबानो जाबाय। बे भिडिअ'खौ नायग्रो, बेनि उनाव जोङो सावरायगोन। আপোনালোকক 8,000 নিদিও, 8,000তকৈ অলপ বেছি দিম এবাৰ। 8,000টো মই এনেই কৈ থৈছো, কিন্তু অকণমান 8,000তকৈ বেছি দিম। ভাল হ'বনে বেয়া হ'ব? সঁচাই ভাল হ'বনে? এতিয়া আপোনালোকে মোক কওক। दानिया नोंथाङा मोनसे बिथाङा मिटिंनि जोहै मोनसे एनाउन्समेन्ट होदों। नैबे 8,000ल' नङा, बेनिख्रुइबो नोंथांमोना बांसिन मोननोबो हागौ। बिथाङा बुंनाय लेखा बिथाङा बांसिन नैबे 8,000 रांनिख्रुइबो बांसिन रां होनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना भिडिअ'नि जोहै नुबाय। बेखौ बेसेबां होगोन बिथाङा रोखा खालामाखै, नाथाय 8,000निख्रुइबो बांसिन नोंथांमोना मोननो हागौ नैबे 20 फेब्रुवारि खालि। दानिया बेयो रोखा जाबाय रां सोनायनिया। दानिया जोङो सावरायगोन। गोबाङानो सोंहरदों नैबे 8,000 रांखौ मानो एफाग्राब बुरजा बेखिनि रांखौ मानो खेबसेयावनो आसाम गभर्नमेन्टआ होदों? मासाव बेबायदि मोनबाय थासिगोन नामा? 1,250 रांखौ माब्लानिफ्राय मासाव मास मोनगोन? बेबायदि सोंहरदों। जोङो दानिया बेनि बागै जोङो सावरायग्रोनि। नोंथांमोना मिथिखायो, आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवबो खोन्थादों, फैबाय थानाय समाव आसामाव बिधान सभा इलेक्सन जानो थांगासिनो दं। बे बिधान सभा इलेक्सनखौ नोजोर बोनानै, मानो होनब्ला नैबे अरुण'दयआ मोनसे पलिटिकेल लाइननि स्किम। जेब्ला
इलेक्सननि डेट डिक्लेयार खालामगोन, मडेल कड अफ कन्डाक्ट जुदि नाङो, अब्ला बे रांखौ नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोननो हरनो हानाय नङा। बेखौ नोजोर बोनानै खेबसेयावनो गभर्नमेन्टआ नोंथांमोननो 8,000 रां बेखौ हरनायनि डिसिसन लादों। नाथाय बियो अनलि मास मोनब्रैनिल', मास मोनब्रै। नोंथांमोना 1,250 रां मोनो। मास मोनब्रैयाव बियो 5,000 जायो। आं नोंथांमोननो खोथानि केलकुलेसन खालामनानै, मास मोनब्रैयाव 1,250 राङै 5,000 जायो। प्लास नोंथांमोननो इनसेन्टिभ हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो 3,000 एड खालामनानै होबावगोन। 3,000 एड खालामनानै नोंथांमोननो 8,000 नोंथांमोननो खालामनानै होगोन। बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवनो खोथाखांबाय। बेबायदि सिस्टेमै नोंथांमोननो रांखौ होगोन। दानिया मास मोनब्रैया बबे बबे मासआ गोग्लैगोन नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय। जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल बे मास मोनब्रैनि नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, मे मान्थनिफ्राय कन्टिनिउ 1,250 रांखौ नोंथांमोना 1,250 रांखौ नोंथांमोना कन्टिनिउ मोनबाय थानो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नोंथांमोना मे मान्थनिफ्रायसो बे 1,250 रांखौ मोनफिननो हागोन। जाय बिथांमोना जानुवारियाव रां मोनाखै होननानै बुंदों, बे जानुवारिनि मान्थआ नैबे 8,000यावनो बे मान्थआ एड जाफागोन। बेबायदि दानिया नोंथाङा बुजिबाय। आङो बेखौ सिगांनि भिडिअ'आवनो नोंथांमोननो खोथाखांदों। जाय बिथांमोना मिथियाखै, फिन खेबसेबाव खोथाफिननाय जाबाय। दानिया जोङो मेन टपिकआव फैगोन। बेनो जाहैबाय रां हाबनायनि प्रब्लेम। गोबाङानो खिन्थु रांखौ सोब्लाबो मोननाय नङा जुदि नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनानै लायाबा। गभर्नमेन्टआ मोनसे बिग एनाउन्समेन्ट होदों। आं बेखौ नोंथांमोननो खोथानि। प्रब्लेमा जाहैबाय नैबे DBT। जाय बिथांमोना अलरेडि सिलेक्ट जानानै रां मोनबाय दं, नैबे DBTआ नोंथांनिया एक्टिभ थानांगोन। बेखौ नोंथाङा बोरैहाय एक्टिभ बानायनानै लानो हायो, माबायदि सिस्टेमाव नोंथाङा चेक खालामनानै नायनो हायो, आङो बेखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'फोराव देखायबोबाय दं। नोंथांमोना बे भिडिअ'आव थांनानै बोरैहाय नैबे DBTखौ नोंथाङा एक्टिभ खालामनानै लानो हायो, नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय। आङो भिडिअ'नि लिंकखौबो गाहायाव होखादों। नैबे प्रब्लेमनि जाहोनावनो खिन्थु गोबांनियानो राङा हाबनाय नङा। बे अनलि अरुण'दयनिल' बाथ्रा नङा। PM किसान गभर्नमेन्टनि जिखि स्किमानो जा, नैबे DBT प्रब्लेम, DBTआ जुदि नोंथांनिया इनएक्टिभ जानानै थायो, बेबायदि कन्डिसनाव नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। रां मोननो थाखाय नोंथाङा अरुण'दयनि बा PM किसाननि रां मोननो थाखाय नैबे DBTआ एक्टिभ थानांगोन। नोंथाङा बेखौ माइ आधार पर्टेलाव नोंथाङा चेक खालामनानै नायनो हायो। बिनि भिडिअ बानायखादों आरो नोंथाङा बेंकआव थांनाबो बेखौ चेक खालामनानै एक्टिभ खालामनानै लानो हायो। जाय बिथांमोना DBTखौ बानायखाबाय, नोंथांमोनाबो चेक खालामबानो जाबाय। मानो होनोब्ला KYC प्रब्लेमनि जाहोनावबो बेयो DBTफोरा इनएक्टिभ जानानै थायो, बा बायदिसिना फिसा फिसा बेंकनि प्रब्लेमफोरनि थाखायबो DBTआ इनएक्टिभ जानानै थायो। बेबायदि खेथ्रआव नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'।